बेबायदि नै जोङो टाउनावहाय फैदों नै सासेया मेगन नायजानो लेन्स कार्डआव मेगन नायजानो थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोननो कमेन्ट्स होनांगौ ना ओमफ्राय नै जोङो लेन्स कार्डआव थांनायनि सिगां डनबस्क' खाथियावहाय पानिपुरि जालांनो होननानै पानिपुरि जाबाय आरो ओमफ्राय दा मेगनखौ दासान्दि बिराद गाज्रिसिन मोनदों आरो आंहा सिगांनिफ्रायनो प्रब्लेमखा ओमफ्राय एब्रुहाय एसे खर' सानाय मानाय जागासिनो दङ ओमफ्राय सासेयाबो खर' साबाय थाथारदों आरो दासान्दि ओंखायनो नायजाहैथारसै होननानै जोङो लेन्स कार्डआव फैबाय आरो ओमफ्राय मोनसे मोजां खोथाया जाहैबाय अफार सोलिनानै दङ जोंहाथ' मिथियामोन प्रब्लेम जानानै फैबाय ओमफ्राय दा नै अफारावहाय मोनसिगोन आरो जोङो ओमफ्राय दा प्रब्लेमाथ' जामारबाय सासेयाबो ससमा लानांसिगोन आंहाथ' सिगांनो प्रब्लेमखा ओमफ्राय दा सानैबो ससमा लानांसिगोन जोङो उपाय गैया नोंथांमोनहाबो लांफैनो हागोन अफार सोलिनानै दं आरो बाय